बड'फानि डिवाइड आसाम 50-50 स्ल'गानखौ खोमानानै फाननानै जोंनि बर' हारिनि सोर लिडारा सोर दैदेनगिरिया आन्दोआव माबायदि बेसेन लादों आरो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि मेगननि नोजोरनि सिगाङाव माबायदि सुबिदा लानानै दङ दा समाव बेफोर माखासे गोबां बाथ्राफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आबुङै अल डिटेल्स मोनदांथिनानै लानो हागोन जेराव मानगोनां अमर सिंह ब्रह्म सारा बेफोर गासैबो आन्दोनि माखासे बाथ्राफोरखौ दिनै जोंनि सिगाङाव फोरमायथिनानै होदों। बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअखौ आबुङै कमप्लिटलि नायजोबनानै बुजिनानै लाबानो जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय, जय बर' हारिनि, जय बर' बिमानि। जों खिन्थु बर'नि अलखदखौ नुनानै जों दुखु मोनखाङो, गाबखाङो, जोंनि जिउ आत्माया गाबखाङो। दिनै बर'फोरनि मोनखानाय बिटिसि रायजोखौ दिनै प्रमद बर'आ थेर बेथेर खालामनाय बेयो जोंनि बिखायाव गाबखाङो। खारन मानोना जोङो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोङो माने बुंनो थांबा पियर फल'वारमोन। नै दावराव देख्रेब बिथां आं आरो गोदो थैनानै थांबाय जयन्त महिलारिमोन, दलिन बिथांमोन, गारला बाथाब बसुमतारी, दतमायाव बिजय गरम, बालिराम बर', ओमफ्राय जोंहा खरेन बिथां थैनानै थांबाय। गोबां जोंनि हार्डक'रनि लिडारफ्रा दिनै गोबाङानो थैनानै थांबाय। जों खिन्थु माखासे जायफोर गोथां दं बिसोरनि माइन्डआबो जों बादि दिनैबो गोरा थना जानानै दं। आरो बर'लेण्डखौ मालाबाबो जोङो धंस' खालामहोआ, बिटिसिखौ मालाबाबो जोङो गोमाहोआ। आयेनाव रोखा रोखा लिरजाखानाय 6 शेड्युल टु द कन्स्टिटिउसन अफ इन्डिया आयेन बिजाबाव हाबखानाय जों बेखौ लाबोफिननांगोन। आरो बेखौ लाबोफिननोब्ला हाग्रामा महिलारिखौ शिफ्ट खालामनानै हाग्रामा महिलारि दानाय बे 6 शेड्युलनि आयेनखौ कार्यकरि खालामफिननांगौ। बेखौ हिमन्त बिश्व शर्माबो हाया बादा होनो, अमित शाहबो हाया। खारन बेयो अलरेडि एनसाइन्ड इन द कन्स्टिटिउसन अफ इन्डिया आन्डार द 6 शेड्युल प्रभिजन। दा बेखिनिखौनो आङो रायजो राजाखौ खावलायबाय। जोङो जावले जावले गोबां बुंबाय, प्रमद बर'खौ रायबाय, दिपेन बर'खौ रायबाय, राकेश दाउखाखौ रायबाय, सानसे समाव गोबां नांलायनाय जाबाय। दिपेन बर'जों जोङो अपेन डिबेट होनो माने चेलेन्ज खालामबाय, दिपेन बर'आ एक्सेप्ट खालामबाय, नाथाय दिनैसिमबो बिथाङा अपेन चेलेन्जखौ खालामनो आवगायबोनो हायाखै। जों बुंदों बिटिसिआ साबसिन, बिटिसि एकर्डआ ना बिटिआर एकर्डआ साबसिन, फै डिबेट होनि अपेन। दिनै बिथांमोनहा एक्सेप्टबो खालामो आरो फैनोबो हाया। मानो फैनो हानो? बिसोरनाव उइकनेस दं, दुर्बलता दं, बिसोर जेनो। मानोना रोखा रोखा इंराजिजों लिरनाय बेखौ बहा दाननो हानो? जोंथ' डिबेट होयोबा दफा दफा इंराजि फराय बिटिसिनि आरो बिटिआरनि फरायनानै कम्पारेटिभ आर्गुमेन्ट होगौमोन ना, बिसोर थिखिनो हाया। नंखायनो दिपेन बर'आ बे जिनिसखौ माने जोंनि खाथियाव फैनो हायाखै। दिपेन बर' बिथांखौथ' आं बुंगोन, प्रमद बर', दिपेन बर', नोंथांमोनहा नोंथांमोननि बिटिआर एग्रिमेन्टआव फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युशन while keeping intact the territorial integrity of the state of Assam मानो लिरबोआ? बाहायबो नोंसोरो बे बर' रायजो सेपारेट स्टेट उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बै बिखानि थांखिखौ नोंसोरो स्टप खालामबोखादों। जोंनि आगोलनि डिजिपि मानगोनां भास्कर ज्योति महन्त बिथाङा होनबाय जे 1987 नि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि डिवाइड आसाम 50-50 डिमान्डखौ दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि दारै फोजोबनो हानाय जाबाय। दा बड'लेण्ड डिमान्डआ जोबफैबाय, डिमाइस जाफैबाय, थैफैबाय होननानै लिरदों। होमबा मोननै प्रुफ जाबाय, बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएस आरो नैबे ट्रेन्सफर्मिं बड'लेण्ड आरो बेनिफ्राय ए जार्नी अफ चेन्ज इन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियन, बे मोननैयाव प्रुफ रोखा रोखा जाबाय। दिपेन बर' मोनसे खोथाखौ नोंसोरो जेब्लाबो गोसोआव ला, नोंथांमोनहा बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श नितिजों जोङो मावदों होनो। गमामायै नोंसोर जुदि बिदि मावदोंब्ला नोंसोरो बे माने सेपारेट स्टेट बड'लेण्ड बिनायखौ मालाबाबो गारनो हाया। दा मोननै प्रुफ होबाय आङो। दा मानो गारनो हाया? जे असमियाफ्रा दिनै नङा, बहुत बोसोर आगोलनिफ्रायनो असमियाफ्रा जोंखौ बिमा बाथुलनि फिसा, जोंखौ जाथि नङै बादि
जोंखौ माने दानख्रेब सुख्रेब बुख्रेब आलाय आथानि माहियारि सुखुथि साया हिसिल नायगासिनो दं बे दिनैबो सोलिनानै दं दिपेन बर' दिनै मानो बर'फोरखौल' एख्ल' नायनानै इभिक्सन खालामो नोंथाङा दाखालि बे सारिदुवार आरो न'दुवारनि 40टा न'खरनि जे होजानो नागिरनाय बेखौ लानानै नोंथाङा स्टेटमेन्ट होदों बे स्टेटमेन्टखौ दिनै नों मानो होनांखो नोङो जुदि सेपारेट स्टेटखौ अथल लाखिनानै रायजोखौ जुदि संकष्ट सदिया जुदि बियोमोनबा संकष्टल' नंला थिस्टा टु सदिया नोङो जुदि रायजोखौ बिनानै लानो हायोमोनब्ला दिनै आसाम सरकारनि सोरबा सासे फिसा अफिसार जाय फिसा अफिसारा दिनै इभिक्सन नटिस होदों बे इभिक्सन नटिस होजानाय जातिनि मान सन्मान थांनाय बे जिनिसा फैयामोन बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बिनिखायनो बे असमिया जातिया जोंखौ गासैबो जेब्लाबो जेरैबो बुख्रेबबाय थागोन बुथारबाय थागोन अपमान खालामबाय थागोन निर्यातन खालामबाय थागोन होननानैनो जों असमिया जों कुनुदिन रायजो जानो हाया आलादा रायजो नङाबा जोङो थैब्लाबो थांनानै थानो हाया होननानै सेपारेट स्टेटखौ बिदोंमोन दिपेन बर' बेखौसो होननानै बुङो उपेननि माने सोलोंसा बा फल'वार you never can be follower of Upendranath Brahma because you have already give up you have given up the separate state demand दिनै नोंनि बे दुर्बलतानि थाखायनो दिनै 40टा न'खर होखारजागोन गाबोन समफोर आरो बांसिन होखारजागोन आरो जोंनि बर' हारिखौ सैमा अमा मावजिफोर बादि असमिया मानसिफ्रा जेराव मेनावनो जिखुनु टाइमावनो बाहायहोसिगोन बिटिसि जानाय समाव बेबादि बिथांमोनहा जोंनि सायाव बारा अत्याचार खालामनो हायाखैमोन मानोना बिटिसिआ मोनसे गभर्नमेन्ट जाबायमोन बिस्रा गावसानि जा मोनसे होमलेन्ड दंसै एसे मान सन्मानखौ जोङो मोनदोंमोन आरो जोंहा केबिनेट मिनिस्टार रेंकमोन चिफ आरो डेपुटि चिफ आरो आदार इएमफ्रा माने स्टेट मिनिस्टार रेंकमोन बेफोरबायदि स्टेटास मोननायाव पावार मोननायाव हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर सासन खालामनायाव बर' जातिया बेबायदि होजानाय आरिनाय बेबायदि दुरनाम जाफेराखैमोन नोंसिनि बे दानि आखलनि थाखाय नोंसिनि गासिबो गावनि डिमान्डखौ गारजोबनायनि थाखाय हारसाफोरजों हिमन्त बिश्व शर्मा बा असमिया बिजेपि लिडारफोरजों नोंसोर बांद्राय दारिजों दारि गोरोबहोलायलायनानै ना थेंगोनानि गोरोबनायावसो दिनै बर'खौ फिन नाख्रेबनो बोलो मोननो नागिरगासिनो दङ मानोना नोंसोरो ट्रु लिडार नङा you are nominally now a Boro leaders, absolute leaders, but internally you belong to some other group, more power group, national party group. बेखौ दिनै रायजो राजाया बुजिनो बाखि गैला नंखायनो नोंथांमोननि खोथानि सायाव दिनै बर' रायजो राजायाबो हारसाफ्राबो रावबो फोथायनाय गैला नंखायनो नोंथांमोननि ससियेल मिडियायाव बुंनाय खोथाफोरखौबो 300-400नि बारा रावबो नाया नो भेलु एट अल दिपेन बर' एन्ड प्रमद बर' दा आं बेखौनो खावलायनानै नोंथांमोनहा स्टिल नोंथांमोनहा बिटिआर एग्रिमेन्टखौ डिनाउन्स खालाम सेपारेट स्टेट बिफिन खुनु असमिया अफिसारा बर' रायजोखौ इभिक्सन खालामनाय अर्डार होनाय नङा रायजो बिफिन दिनैबो टाइम दं जोङो बिफिननो फैज' जोंबो बिगोन नोंथांमोनहाबो बि खिन्थु थगायनो मोना बिश्वासघातक खालामनो मोना प्रमद बर' बादि बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै जातिखौ दाथखाय फाब नांगोन हारिखौ थगायनायनि फाबा बारा गोबाव थाया थाबैनो मोनो बावैसोजोंनो माने बे माबाखौ मोनसिगोन आं नंखायनो आं बुंनो सानो नोंथांमोनहा बिटिआरखौ जुदि बिराद मोजां मोनथारोबा बिटिआर आरो नोंसिनि गांनाय उखैनायखौ सुफुंजोबोबा नोंसोरो प्रमद बर' दिपेन बर' एबसुनि जेसेबां लिडार दं इउपिपिएलनि जेसेबां लिडार दं बे बिटिआर सुक्तिखौ लानानै बिटिआर एग्रिमेन्टखौ लानानै मंगल ग्रहआव थांनानै बिटिआर रायजो ग्रें ग्रें खुंनानै जायो जोंनि बे रायजोआ खिन्थु बिटिसिसो जों बिटिसियावसो थायो नोंसिनि बिटिआरआव जोङो थाया गोजोन्थों